जादों बिजाबखौ लांनानै मानसिफोरा फराया बिजाब लानो गोसो जाया बिजाब लिरनो गोसो जाया होनना किन्तु नोंहा जिखिनि रोंगौथि दङ नोंनि जिखिनि मोन्दांथि बेखौ नोङो लिरनायनि महराव बेरखांहोनो नाजानो नांगोन बेनि लोगोसे नों बिजाबखौ लांना दोनबाय आं बे बिजाबखौ दिनै लांबाय आं जेसेबां सम जाबाय हयथ' माखौबा फरायगोन मायाबा सोरनिबा लिरनाया थाथ'नो हागौ किन्तु आङो बेखौ 10 बोसोरनि उनावबो 10 बोसोरनि उनावबो आङो नायफिननाय जानो हागौ आरो ओरैबादि जायो हमना लाबाय आंनि न'खरा दिनै माइ माइरं आबाद माबाजों बुंफबनाय आङो बिनि थाखाय माब्लाबाबो गाबोन माखौ जागोन आङो मा ओंख्रि जागोन ओंखाम जानो थाखाय माइरंनि थाखाय आङो सिन्ता खालामनो नाङा दंबाय थायो किन्तु जायनि न'खराव बेहा माइ गैया माइरं गैया बेहा बारि बागानाव मैगं थाइगं गैया बेयो अराय सम सानबाय थानो नांगोन जे आङो गाबोन जानो थाखाय माइरङा आंहा बहा गाबोन जानो थानाय आंहा ओंख्रिया मैगङा आंहा बहा किन्तु नोंनि न'खराव जुदि बिजाबा थाखायोब्ला जेब्लानो गोसो जागोन बा जेब्लानो नोंहा बेनि आयदानि सायाव गोनां जागोन बे बिजाबखौ नोंथाङा नागिरनानै बै आयदाखौ नोंथाङा फरायनानै नोंथाङा बेनिफ्राय गियान मोननो हायो बेनि थाखाय बेनिफ्राय नोंथाङा बे आयदाखौ नागिरनानै बुथुमनानै गाव बाहायनो हायो बेनि थाखायनो बिजाबा नों फराय दा फराय नोंनि न'खराव थुबुर खालामनानै दोननो नांगौ आं मालाबा दिनैबो गावखौनो माने रियेलाइज खालामो आङो उपलब्धि खालामो जों जेब्ला हाई स्कुलाव फरायदोंमोन एलपि स्कुलाव फरायदोंमोन दिनै कलेजाव फरायदोंमोन जोङो बेखौ मा सानोमोन आङो आनजादाव उथ्रिनो थाखायल' बै क्लासखौ बारग'नो थाखायल' आङो लेखा बे बिजाबखौ बे आयदाखौ फरायो बिनि उनाव आङो माब्लाबा मा जायो आं जुदि क्लास 8 आव फरायदोंमोन आं क्लास 8 बारनाय लोगो लोगो नायनो मोनहैबाय गोदान बिजाब बायबाय क्लास 8 निखौ आं सोरनोबा हरबाय नङाबाबो आं बेखौ जोथोन लादिया हयथ' बेयो माने डेमेज जालांजोब्बाय किन्तु दिनै मालाबा उपलब्धि जायो बैनि आयदाफोरा दिनैबो जोंनि थाखाय बिराद गोनां दङ थांनाय समफोराव आं बेबादि जादों सतिया छात्र सन्थानफ्रा सति साधुनि सायाव आंखौ बिजाब बेखेवनो लिङो सति साधुनि सायाव आंखौ बुंनो लिङो किन्तु सति साधुनि सायाव आङो ओरैबादि माने मेगन नायनानैबो मोनजोबनो हाया आं बिराद माने खस्थ' जायो आसाम बुरन्जि नागिरनो नांगौ जायो माबा नागिरनो नांगौ जायो माने बेबादि किन्तु सति साधुनि सायाव जोङो गोदोबो जोङो हाई स्कुलाव थानायाव बा कलेजाव थानायाव फरायदोंमोन बेल' आं जास्ट मोनसे बिदिन्थि हिसाबैल' बुंदों बेनिबो गोबां दंबावो आं बे बाथ्राफोरखौ बुंनो सानाखै जे आङो गोलाव बेबादि बिबुंथि लाखिगोन होनना सानाखिसै जे बे खाबुखौ होनायनि थाखाय आं गाहायै जोंनि मिरु लाइमोन आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो दैदेनगिरि बिथांमोन आरो गलाघाट जिल्लानि मानगोनां आफादगिरि दैदेनगिरि बिथांमोन बानजाय आफाद दैदेनगिरि बिथांमोन आं बेखौ साबायखर जासियो आरो मोनसे बाथ्राखौ आं गोजोननाय मोनदों जे जोंनि बाथौ धोरोमारि गौथुमा मिरुनि जि गाहाय आफादा जोनोम जानायनि उननि समनिफ्राय माइनाव आफाद लाइमोन आफादखौबो जोनोम होनानै दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांदों जोंनि बर' हारिखौ बाथौ धोरोमाव मोनसे गोसो बोगथाबहोसिननो हादों नङाब्ला जोंनि थांनाय समफोराव मानिबा जाहोनफोराव मालायफोरजों बुरखायजानानै जोङो गुबुन धोरोमाव बारस्लायनाय माबा मोनसे गावनि गेजेराव एसे एना एनि जालायोब्लानो खुद्रिलायनानै गुबुनाव थांनाय बेबादि हुदाफ्रा दंमोन बेनिफ्राय जोङो गोबां माने परित्रान मोननो हादों आं बेखौ नोजोर होबोबाय थादों आरो मोनसे बाथ्राया ओरैबादिमोन जोंनि गेजेराव जे धोरोमनि खामानि मावनो थाङोब्ला जे सासे मानसिया जिउनि जोबथा समावसो मावनांगौ गासैबो खामानिखौ मावलांजोबनायनि उनाव बेबादि मोनसे साननाय दंमोन जायनि थाखाय गाहायै जोंनि जायफोरा बैसोगोरा सुबुंफोर बिथांमोनाल' बे बाथौ धोरोमाव नांथाबनानै थायोमोन आरो जोंनि लाइमोनफोरा बेनिफ्राय जानगारना थानो नुनो मोनोमोन किन्तु गुबुन धोरोमफोरखौ जों नोजोर होनो थाङोब्ला बिथांमोना लाइमोन बैसोनिफ्रायनो धोरोमजों जड़ित थायो आरो लाइमोन बैसोनिफ्रायनो गोबां
बिबान बिथांमोना लानानै धोरोमखौ आब्रुथि खालामनायनि बेलायाव गावनि धोरोमखौ फेहेरनायनि बेलायाव गोबां खामानि मावबोयो दा जोंनि लाइमोन आफादा जोनोम जानायनि उननिफ्राय दिनै जों नुनो मोनदों जे जोंनि लाइमोनफोराबो बर' बाथौ धोरोमाव थानाय लाइमोनफोराबो बेनि सायाव गोबां आवगायलांदों दा बेनिखायनो दिनै जों नुनो मोनो जे बर'नि गोबां आफादफोर दङ बे आफादफोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि अनगायै जोंनि माहारियारि आफादफोरनि गोबां आफादनि बिबानगिरिफोरानो बैसोगोरा जायनि समाव माब्लाबा नांगौ बादि सम दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि जे बाथि सावरायमा मेल बे मेलखौ जोंनि गलाघाट जिल्लानि सिसुपानि बियाबनि बे सानखाथियाव नोंथांमोना दिनैनिफ्राय खुंनो लानाय जादों आं बे हाबाफारिखौ बाथौ धोरोमनि बा जोंनि बे खुंफुं आफादनि बानजाय आफादनि आफादगिरि नीलकान्त बसुमतारी बिथाङा मिडियाफोरनि गेजेरजोंबो गोबां समाव आं बुंनाय नुदों खोनानो मोनदों जे गलाघाट जिल्लानि बर'फोरा बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बा बर'फोरनि जे दुलाराय आइजो अनसाय आफाद गोबां माहारियारि आफादफोरनि बोसोरारि जथुमा बा मिरुनि जथुमाफोरखौ गलाघाट जिल्लायाव खुंलांबाय लाइमोन आफादनि एबा दुलाराय बाथौ गौथुमनि बिदि बोसोरारि बा मिरु नाङैनो खुंनाय हाबाफारिया जोंनि गेजेराव जाथ'वाखैमोन आरो बेखौ खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंबो बे बाथ्राखौ बिथांजों आङो सरजाबफानानै बेखौ बुंनाय जादों आरो गुबुन फारसेथिं आं गावखौनो दिनै बराद गोनां एबा खाफाल गोनां होननानै आं सानना लानो लुबैयो जे गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनि गोबां बिजाब बिथांमोना सेबखांनानै दिहुननाय आं दिनैनि समसिम बेखावनो आंहा बराद जादों आरो दिनैबो मोनसेबो बरादा आंनियाव थाफाबावदों आं बेनि बिसम्बि 19 जराखौ बेखावनायनि अनगायैबो जोंनि लाइमोन आफादनि मिरुनि खुगा लाइसि सनानि जांख्ला बे सनानि जांख्लाखौ बर' थुनलाइ आफादनि आगुनि नेहाथारि आथिखालाव बर' रेबग्रा जथुमनि सासे लेङाइ आफादगिरि गवालपारा लखिपुरनि सभाराम बसुमतारी गेदेमा बिथाङा बेखावनो गोनांमोन नाथाय बिथाङा मानिबा जाहोनाव फैनो हायाखै दिनै बे आंनियाव थिखानाय 19 जरा बिजाबखौ बेखावनायनि अनगायैबो आङो बिथांमोननि खुगा लाइसिखौ बेखावनो दिनै खाबु मोनदों बा बराद जादों बेनि आगोलावबो आं जारिमिनखौ एसे गोसोखांनानै गावखौनो फोरमायफुंनानै गोजोननाय मोनदों गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय परगेश्वर बसुमतारी गेदेमा बिथांनि सुजुनायाव जा आसार खान्थि बिजाब दिहुनदोंमोन हयथ' बियो 2012-13 मायथाइसोनि बाथ्रा बेनि सिगांनि बाथ्रा गोबाव जाबाय बिथांमोना सेबखांनानै दिहुनदोंमोन बे बिजाबखौबो आंनि आखाइजोंनो आं बेखावनो बराद जादोंमोन बेनि उनाव नैबे जौसाङावनो गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनि कनफारेन्सनि गेजेरजों बिथांमोना सानजानि जेवारि होननाय खुगा लाइसि बे बिजाबखौबो आं बेखावनो मोनदों आरो गोबांथार माने गांनैसो दंबावो आं गोसोआव फैनो हायाखै आं बेनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय सिबिनायखौ जासिनाय लोगोसे आफा बोराइ बाथौआ बेबादि गोथार मोनसे हाबाफारिखौ मेहेर गोनां हाबाफारिखौ आंखौ सायख'नानै लानो थाखाय बिबानगिरि बिथांमोनखौ जा नोजोर होदों बेनि थाखाय आफा बोराइ बाथौनि खाथियावबो आं गंग्लायै आरज गाबो दा 19 जरानि ओंथिखौ आं फोलावनानै बुंनांगौ बा बुंनो हागोन आं बिदिखौ सानद्रायाखै आं नैबेखौल' मिथियो जोंनि बाथौआरिनि गौथुमाव बा बाथौ धोरोमनि जा सोदोबफोर ओंथिफोर जेरैबादि
मोनबा खान्थि लानानै माबा लानानै बा तत्व लानानै जोंहा दङ हा दै बार अख्राङानो जा बा सिफुंनि गोदोन गोदोबा थाइब्रैनि खङा खंबा बर'नि आसारा फंबा होननाय बादि थिग 18 जरायाबो हयथ' बे बाथौ धोरोमारि गौथुमनि बे सिङाव हाबना थानाय मोनसे ओंथि गोनां मोनसे तत्व जोंनि जायफोरा धोरोमगुरु सिब्रै खौ लानानै जा 18 जोंनि गेदेमा धोरोमगुरु बिथांमोन दङ बिथांमोनखौबो जों बे 18 जरा जोङो बे दावथु बिखाजों जे 18 जरा ओरै हेबनाय बाथौ दुमनाय बेहाय जों 18 जरा लायो बे दावथु बिखा होननाया आंनिख्रुइ नोंथांमोना गोबांसिन मिथियो जों दावथु बिखा बेयो दावथु दाउनि बाथ्राखौ हयथ' बुंनो थाङाखै बेयो जोंनि जिउ गोनां सुबुं माहारिनि बेयाव जिउआ आत्माया बेयाव जड़ित जानानै दङ बे बाथ्रा दङ आरो जोङो बाथौ बा खेराइ होनाय समाव जोङो जात्रासि बा जों खांखिला गायनाय बेयावबो हयथ' बेबादिनो 18 जरा जोङो गायबोयो बा जों 18 जरा 18था जोङो बे जोंनि सोरजिगिरिफोरखौ बावनाय समाव जों लाइजौ बेबादि बनाय गोबां बाथ्रा बेहाय हाबनानै दङ निश्चय बे ओंथिखौनो नोजोर बोनानै जोंनि बानजाय आफाद आरो बानजाय आफादनि सुजु आफादाव थानाय मासिगिरि महलाल बसुमतारी गाहाय सुजुगिरि देबकान्त बसुमतारी सुजुगिरि गपिनाथ हाज'वारी सुजुगिरि सुमति बसुमतारी जोंनि बोसोनगिरि मानगोनां प्रकाश बसुमतारी मानगोनां नीलकान्त बसुमतारी आरो जुबन बसुमतारी बिथांमोना रायलायनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ बे मुंखौ होनाय जादोंमोन आं बे मेहेरगोनां बा ओंथि गोनां मुं होनानै जोङो जोंनि जायफोर जोङो खोनानानैल' थायो मालाबा जोङो प्रेक्टिकेल बा बेवहारिक भाबै जोङो बाहायलु भाबै बाथ्राफोरखौ जों मिथिनो हाया बा मोनदांस'आ बे बिजाबनि गेजेरजों बे बिसम्बिनि गेजेरजों जोङो बेखौ मिथिनो हागोन लोगोसे बे बिसम्बियानो दिनै जोङो लाइमोन आफादनि सावरायनाय मेलखौ खुंबाय जों गोबां बाथ्रा रायलायगोन बेनि गेजेरजों जोंनि धोरोमखौ जौगाहोनाय फेहेरनाय आब्रुथि खालामनायाव बे सावरायनाय मेला गोबां बिहोमा होगोन नाथाय जोङो हयथ' बे गोबां बाथ्राखौनो जोङो सानसे गोसोआव थानाय नङा जोङो बावनानै थाहैगोन नाथाय बेनि गोसोखौ जुगामि खालामगोन जारिमिनारि खालामनानै दोनगोन बे 18 जरा बिसम्बिया गोदो गोदाय जोङो लिरनाय महर गैयैनि थाखाय जारिमिनखौ जों सोरजिनाय लायैनि थाखाय गोबां समाव जोंनि जारिमिनफोरा जोंनि मिथिनो गोनां बाथ्राफोरा जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांदोंमोन आरो जाय बाथ्राफोरखौ दिनै बर'नि आंगो बर'नि गुबै माखासे आयदा खामानि महर मुस्रिखौबो दिनै मोजां मोननानै गुबुना लिरनाय महर होनानै गावसोरनि बानायना लादों थिग बेबादिनो सनानि जांख्ला आं सनानि जांख्लानि सायाव बेबादि आंहा एसेबो नलेज गैया बेनि थाखाय आं निमाहा बिगोन आसलते जोंनि बाथौ धोरोमाव बा धोरोमनि ओंथियाव बे सनानि जांख्लाया बेसेबां बेयाव मेहेर गोनां बेसेबां गोथौ ओंथि गोनां सोदोब बा धोरोम जोंनि बाहायजानाय आं बेनि सायाव नलेज गैया आं बेनि थाखाय निमाहा बिगोन आं सानो दिनैनिफ्राय आंहाबो मोनसे दायित्व फैबाय सनानि जांख्लाया मा जिराद मा ओंथि फोरमायो जोंनि माखौ जोङो बाहायनाय जायो बे बाथ्राखौ आङो संदाननायाव बेखौ मिथिनो लुबैनायाव आंहा दायित्व थाबाय होननानै बेनि जोंनि मासिगिरिया बाबुल सोरां बर' बोसोनगिरि बिथांमोना रजेन बर' राजेश बसुमतारी बिथांमोना बोसोनगिरि मिथिंगा बसुमतारी बिथाङा मासिगिरि
राजु बर' बिथाङा गाहाय सुजुगिरि, रितेन बसुमतारी सुजुगिरि, सुभाष बसुमतारी बिथाङा सुजुगिरि। दा समायनायै मेहेरगोनां बिथांमोना बेखौ दिहुनदों। जोंनिफ्राय हामलायथि रादाब हिसाबै मिरु गाहाय आफाद बाथौ धोरोमारि गौथुम्फा अल बाथौ महासभानि आफादगिरि खगेन रामसियारि बिथां गेदेमाया मेसेज होदों, हामलायथि रादाब होदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां प्रसान्त बर' बिथाङा मेसेज बाहाय लिरदों। बे बिथांमोननि मेसेजनि गेजेरजों हामलायथि रादाबनि गेजेरजों बेनि मानदान्दाया जौगाखां जाबोदों होननानै आं निस्सय फोथायो। आं बे हाबाफारियाव बिदिद्राय गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। जे बिजाबनि बाथ्राया जाहैबाय बेनि गेजेरजों जोङो मोनसे बौद्धिक जौगाखां मोनसे समाजखौ माने जों सोरजिनो हायो बेनि गेजेरजों। आरो बिजाबाव लिरो मानसिया गावनि गोसो गोरबोजों गोथौ मोन्दांथि आरो गावनि जिउनि मोन्दांथि